Hello everyone, kulumbai. Welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. आङो दा न'आव दंफैयो नै. ओमफ्राय आङो मैयानो फैदोंमोन आरो. ओमफ्राय मैया अखाबो हादोंमोन ना. ओमफ्राय बिदिनो न'आव लेजार टाइम स्पेन्ड खालामनो लुबैबाय. ओमफ्राय बानायासै आं मैया. दिनैहाय डे 2 जाबाय. दिनैनिफ्राय बानायनोसै होननानै आङो भिडिअ स्टार्ट खालामदों आरो. ओमफ्राय दा जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो. बाहेरावबो दावराव नै मामिया माइरं जावगासिनो. बाबायाबो माइ लामदों. दा नोंथांमोननो एसे देखायलांसै आङो. बिथिंहाय नै बाबाया माइ लामदों ओमफ्राय नै बिथिं मामिया माइरं जावदों आरो बोथोरा बिराद सान्दुं ओरैबायदि गरम ओंखायनो फुङावनो मोजां ना खामानि मावनो ओंखायनो फुङावनो माइरं जावखाबाय ओमफ्राय माइखौबो फुङावनो लामखाबाय आरो ओमफ्राय नै ब्रेकफास्टनि थाखाय बिथिं आगैया खारु खान्दाय सावदों बाथोन जागोन होननानै दा जोङो दिनैहाय ब्रेकफास्टनि थाखाय थास' आथिं खारु खान्दाय लगायनाय दाउदै ओमफ्राय मैयानि थास' बिबारजों दाउजों बिदि जाबाय आरो बाबायाबो जाबाय नै ओमफ्राय जोंबो जाबाय आरो ओमफ्राय दिनैहाय बोथोराबो बिराद मोजां ओरैबायदि स्रां माने खामानि मावनो माइ लामखानो बिराद मोजां आरो दासान्दि अखामोन ना ओंखायनो माइ लामग'खाबाय आरो नै ओमफ्राय नै बाबाया बाजारनिफ्राय मैगं गाइखेर अमा बेदर बिदि लाबोदों आरो नै अमाखौ एसे गोरान जानो मोजां मोनो ओंखायनो एसे फोरानग्रोदों जोङो ओमफ्राय नै जोङो बाबु दंफैयो बन्दखाय फैदों बाबुआ बिबैनाव फैनो होननानै फैबाय नै मिथिया मा गेम गेलेदों मिथिया नोङो मा दिथो बाइकनि माबा कार रेस कार रेस माबा बुजायो नाम्बारहाय बाइक मामा बन्दखाय फैबाय आबैनाव बन्दखाय आबैनाव फैबाय बाव थागोन दा नोङो खयदिन थागोन नोङो 3 days थागोन मोजां मोनो आबैनाव हाय नुसै दे ओमफ्राय नै ओंखाम जाखांनानै आगैयाबो दसे माइरं जावफाबाय मामिजोंहाय ओमफ्राय मामिया बिथिं साननि थाखाय जोगोनार हादों आरो ओमफ्राय आङो नै ओंख्रि संनो रेडि खालामखाबाय अमा संगोन अमायाव थाइगिर एसे होनानै संनोसै दा आङो संगोन आरो नायलांदो नोंथांमोना अमाखौ आङो मोजाङै एवग्रोबाय ओमफ्राय दै एसे होनानै फोमोनग्रोबाय आरो ओमफ्राय नै बिथिं जोगोनार एवबाय ओमफ्राय दा थाइगिरखौ होबाय नै ओमफ्राय दसे एवबावनोसै ओमफ्राय मोनबाय आरो आंना ओंख्रिया मोनबायानो नै ओमफ्राय भिन्दि भाजा एवदेरबाय आङो ओमफ्राय नै बाबुआ गावनि ड्रयिं देखायफैदों आंनोहाय गाव आखिदोंमोन Spiderman. बा जाखाबाय ना रोंखाबाय ना नोंना हमवर्क हरनाखै हलिडेयाव हरनाखै जेबो हरनाखै पस्ट मोनखागोन दा एबारबो दाख्लैथ' पस्ट मोनखादोंमोन नोंना पस्ट मोनखायो दा एबारबो मोनखागोन ना हाजोबखादों दा एग्जामा ओंखाम जानोसै ओमफ्राय नै दसे उनावहाय ओंखाम जाबाय जोङो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै नै आगैमोना मालाय बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय आंहा हेल्थआ मोजां नङा ओंखायनो आं थांफायासै आरो बिसोरजों आङो जाग्रा लाबोदे मा बानाय नोङो गोथाव जिखुनु माबा मोनसे गोथाव लाबो नै बिसोरबो बेरायनोसै बिसोरो बेरायहैबाय नै मालाय ओमफ्राय आंहा बांद्राय फास्ट फुडबो मोनजाया ओमफ्राय आङो पक'रा लाबोना होफैदों नै स्मुथजोंहाय दा बेखौनो जाबाय आङो बेलासियाव ओमफ्राय दिनैनि ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय